Okay, हामबायसै। बे मोननै बाइबेल फटना जोंनो बेबायदि फोरोंदों जाहैबाय। आरो फैफिनदों नामा? Yes. Okay, एसेखौ हेफाजाब होयो। बे मोननै बाइबेल फटना जोंनो मा फोरोंदों? गोदान रनायाव बुंदों जाहैबाय जिसुआ बेखौ नोंनि खामिनाय खाम्बुखौ नों गुवार खालामदो, गोलाव खालामदो आरो नोंनि जि फागा दिरुं जों बोदोंनि थाखाय बोदोंनि बुंसै बे दिरुंखौ नोङो हमथानो नाङा एसे गोलाव थाङो एसे गोलाव हगार हर। जों गोदान रनायाव इसोरनि रायजो फेहेरनायखौ माबायदि नुनो मोनो? मसीनि दारै बिभिन्न माने इसोरखौ मोनथियै रायजोफोरखौ बुलायनानै दावहा नांनानै फेजेनै इसोरनि रायजो खालामनाय जों नुनो मोनो। नंगौना नङा? मोआबारिजों दावहा नांनाय, आमालेकारिफोरजों दावहा नांनाय, अल्ड टेस्टामेन्टआवहाय इसोरनि रायजो फेहेरनायनि जे मेइन मेथड बेयो जाहैबाय फिजिकेल फाइटफोर दावहा नांनानै देरहानानै इसोरनि रायजो खालामनांगौ। खिन्थु माबा निउ टेस्टामेन्टआव जों जेब्ला नायो बेयाव जों नुनो मोनो जाहैबाय नोंसोरो बाइबेल फरायोब्ला 2 करिन्थियानि 10:3 आरो 4 पौला बुंदों जाहैबाय बेयाव इसोरनि रायजो फेहेरनो थाखाय आङो गुबुन जातिफ्रा जेरै दावहा नाङो आं बेबायदि दावहा नाङा। पौला बुंदों जाहैबाय गुबुनफ्रा जेरै देहा मोदोमखौ लानानै दावहा नाङो आं बेबायदि दावहा नाङा, नाथाय आंनि दावहा नांनाया आत्माजोंसो। अब्ला इसोरनि रायजो फेहेरनो थाखाय जोंखौ अल्ड टेस्टामेन्टनिफ्रायनो गोदान रनायनिफ्रायनो दिनै गोदान रनायसिम बयखौबो बुंबोबाय थादों ना। जोङो आवगायलांनि आङो बे टपिकनि सिगां बेखौ लाबोदों द ख्रिस्टियान पार्सेन्टेज अफ आसाम। आसामाव जोंहा माबायदि ख्रिस्टियानफोर दङ होननानै 3,576,76 बिदि दङ। पपुलेसन हिसाबै आसामाव जोंहा बेसेबां दं? ओमफ्राय जोङो ख्रिस्टियान पार्सेन्टेज हिसाबै 11,65,867 पार्सेन्टेज हिसाबै 3.74% आसामाव ख्रिस्टियान दं। अब्ला बेसेबां मानसि इसोरखौ नाजावै दंबावोना बिसोरखौ जों इसोरनियाव लाबोनो गोनां। बे 35 डिस्ट्रिक्टआ जाबाय दानि गोदानफोरखौ लायोब्ला out of this we have this many Christian. नैबे मेप आंनाव बिदि मेप दंमोन दा फिसाखै नोंसोर नुनाय नंलिया बेयाव गासैबो डिस्ट्रिक्ट वाइज जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टआव बेसेबां दं, चिराङाव बेसेबां दं, बाक्सायाव बेसेबां दं बेखौ आं बानायनानै दोनजोबदोंमोन। जोङो चिरांनिखाय आं चिरांनिखौ दिन्थिनोसै। जोंनि चिराङाव 2011 नि सेन्सास मथे जोंना मात्र 10.32% ख्रिस्टियान दङ। अब्ला जोंहा बेसेबां ख्रिस्टियान पार्सेन्टेज जों नायोब्लालाय बुरजा नुयोना, खिन्थु मेक्सिमाम दिनैहाय गुबुन गुबुन धर्मआवसो दं। दा जोंहा बेसेखिनिल' जुदि ख्रिस्टियान पार्सेन्टेज दङब्ला जोंनि न' इसिङावनि मानसिखौ जोङो लाबोनो थाखाय जोंहानो गिदिर दायथ' दङ। पावार अफ द गस्पेल। बेनिखायनो इसोरा बे खोमसियाव थानाय मानसिफोरखौ इसोरनि रायजोआव लाबोनो थाखाय जोंनो गिदिर मोनसे अस्त्र होदों दे। जाय अस्त्रजों जों बाहायोब्ला दावहा नांनानै जेरैहाय जोङो AK-47 बाहायोब्ला बम बाहायोब्ला फेजेनखांनायनि उनाव बे रायजोआ जोंनि जायो। जोंनोबो गिदिर मोनसे अस्त्रखौ होदों। रमारिफोरनि लिरनाय 1:16 मा बुंदों? इसोरनि बायख'आ बियो मोनसे गोहोसो, पावारसो होननानै बुंदों। मानो पावार होननानै बुङोब्ला जोङो दावहायाव पावारखौनो बाहायनांगोन। बेनि सिगां एसे क्लियार जानायनि आं मोननैसो बाइबेल फट लाबोनो थाखाय सानदों। दाहायबो मोनलांगोन अब्लाबो दानो फरायखादो।
Dityo Korintiani Sariyeda Saripotko Sase Porede. Mari Sasia Porede Dityo Korintiani Dos Oida Tin Al Saripot. 네. 누이 코린티아 사료이다 Saripot. 사리포. ini munadu baralale sebenarnya aku asal sandungan saya maksud. 네. 가게는 뭐지? 이슬리며 내 성사르니 서이타나는 그타이 소르니 그때부터 하나 칼람바. Okay. 미셔라 그리스도 이스르니 모호르 라나네 자나이니 서마이나이니 가함 그타나이니 상 하나이토 나이바디. Okay, sampai sini. Tadi Porede Dityo Korintiani Dos Oida Tin Al Saripot. 내 놈도 저를 생각하는데 나중에 내가 생각이 혼자는 사람의 다화나나 저기 다화나나요 바하이나 아두가 내 고사리 뭐가 Okay. Jabat. Saya kunci kepada. So power kita benda. Jeng mana Daniel obla jeng somchinanggo, gedunanggo, bulananggo. Jeng bersa menbena. Daifra dasibo Yesus Kristusku nazawakai. गुबुन भगवानफोरखौ बिसोर खुलुमनानै दङ बे मानसिया सोरनि जोंना दहाय रानि खाथानि सासे बिसासे फालुकान दिखना फरायहरनाय बाइबेल फरायबा जों मिथिनो मोनो बिसोरनियाव बे संसारनि सैतानानो सिगांखाबाय मेगन खाना खालामनानै दोनदों माने जायहा जिसुखौ नाजावाखै बिसोरनियाव गाज्रि जिउनि आत्मायानो दं बे मा खालामदों होनना बुंदों खाना खालामदों नंगौना जिसुनि नङाब्ला बिहा सासे सोरबा बिगोमा दङ जाय बिगोमाया दिनै बेखौ मेगन खाना खालामदों बियो नुनो हाया खोनानो हाया आरो सावनि बाथ्रा खोन्थानायखौबो बे नाजावनो हाया बे सैताननि नङा नङा सैताननि होनना बुंब्ला बिसोरासो आन्दायहोग्रा गाज्रि आत्मानि मानसिफोर बिसोरो अब्ला बे मानसिखौ जोङो इसोरनि बाइबेलखौ खोन्थानानै जुदि इसोरनि रायजोआव फैनांगौब्ला बिनि बिगोमाया बोराबगोन ना बोराबा बोराबगोन ना जिहेतु बियो बे गाज्रि जिउनिनो सम्पति ना जों सोरनि मोनलाय इसोरनि दा जोंनियाव सोरनि जिउ थायो इसोरनि जिउ थायो फार्स्ट करिन्थियानि 3:16 फरायोब्ला नोंसोर मोनगोन अब्ला जोङो इसोरनि गाहाम रादाब होनानै सासे अबिश्वासी मानसिखौ जोङो इसोरनियाव लाबोनांगौब्ला बिनि बिगोमाजों जोङो दावहा नांग्रोनांगौ स्पिरिचुवेल वारफेयार ना जुदि जोङो बे दावहायाव बेखौ फेजेननो हायाबा बेखौ लाबोनोबो हानाय नङा बेनिखायनो दावहा नाङोब्लाथ' जोङो माबा मोनसे अस्त्र नांखागौ ना जेरैहाय इन्डियाजों पाकिस्तानजों दावहा नांनायाव दिनै मिसाइल बाहायनो नागिरदों AK-47 बाहायनो नागिरदों बायदि रोखोमनि अस्त्र ना बेखौ बाहायनो नागिरदों दिनै सैतानजों दावहा नांनो इसोराबो जोंनो गेदेर मोनसे अस्त्र होदों बे जाहैबाय गस्पेल इसोरनि गाहाम बाथ्रा इसोरनि गाहाम बाथ्राया बेयाव बुंनाय बायदिब्ला आं बेखौ खोन्थानो लाजिया मानोना बियो गोहोसो बोलोसो नोङो बेखौ सल' खोन्थानाय बायदि खोन्थाब्लाबो बियो गोसोखौ दानगोन बियो बावहोगोन बियो नोङो मेथाइ खननानै बेनोहाय खोनासंनोब्लाबो बे मेथाइयाबो बेखौ गोसोआव नांहोगोन आं बे सेमिनारखौ गुबुन जायगायाव होबायनायाव सासे मानसि मोनबाय आङो खृष्टानफोरनि गान खोनासंनासो खृष्टान हादोंलै आंबो रावबो फोसावग्रा खोन्थाफैयाखै जोंहा माबायावहाय इंलिसाव मोनसे मेथाइ दं दै We have story to tell to the nation जोंहा मोनसे सल' दङ जाय सल'खौ जोङो जाथि मानिनो खोन्थानो गोनां बर'आव बोरै रोजाबोथाय बेखौ आं बारा रोङा बर' गिलाव रोंगाना जों मेथाइजों होयोब्लाबो बेयाव इसोरनि सक्ति दङ जोङो बेखौहाय सल' बायदि खोन्थायोब्लाबो सल'नि बाथ्रा दाहाय फैगासिनो दङ बेयाव इसोरनि सक्ति दङ बेनिखायनो जोङो प्रसार होयोब्ला बे इसोरनि सक्तियासो
जोंनोहाय successful ministry लाबोगोन बेनिखायनो बुंनो जाहैबाय एक्सनि 1:8 पदाव बुंदों गोथार जिउआ जेब्ला नोंसोरनियाव फैगोन अब्ला नोंसोर गोहो मोनगोन जाय गोहोआ नोंसोरखौ प्रसार खालामनो थाखाय लाजि होनाय नङा गिहोनाय नङा पेन्टेकस्टनि दिनाव जिसुआ हाखरनिफ्राय सिखांनायनि उनाव 50 दिन थाखांनानै सोरगो रायजोआव थांफिनदोंना सोरगोआव थांखांनायनि उनाव 10 दिननि उनावहाय गोथार जिउआ बै जेरुसालेमाव थानाय 120 जन मानसिफोर जायफ्रा फास्टिं प्रेयार खालामबाय थादोंमोन बिसोरनि खर'आवहाय गोथार जिउआ फैदोंमोन दा Okay, I think we are so much unlucky today. जेनिफोरा दाबसे जायमोन इसोर अफार खालामनो बानायदि थां बे खालामनानै दासिम आंनिखौ फोजोबना थांनोसै ओमफ्राय हायोबा दा बानायना होनोसै 120 जन मानसिया जेब्ला गोथार जिउखौ मोनदों बिसोर मा खालामदोंमोनलाय लामा दथायाव थांनानैहाय प्रसारहैदों बाजाराव थांनानै प्रसारहैदों बिसोर टाउन सिटियाव थांनानै प्रसारहैदों बबेयाव बिसोरखौ खालामदों इसोरनि शक्तिया गिनायखौ बोखारदों बिनि सिगां गिनानै बिल्डिं रुम सिङावहाय हाबसोना स्रि प्रार्थना खालामदोंमोन आरो गोथार जिउ मोननायनि सिगां गोहोजों प्रसार खालामनो बिसोर हायाखै मण्डली गायसनजेननायाबो बेखौनो बुङो दे जेब्ला गोथार जिउआ फैबाय एदिनखालिसो गिर्जाया गायसनजेनजाबाय होननानै बुङो गिर्जा गायसननाय लोगो लोगो गिर्जाखौ मा बिबान होदों प्रसारनि बिबान होदों बिसोरो बिभिन्न जायगायाव थांनानै अके सोरबा एक्सपार्टआ थांनानै जाहैबाय कारेन्ट फैलाबो कारेन्टआव दासोखासै बाइबलखौ होबावदों सायख'जानायनि 26 आयदा 16 आरो 17 पद बेयाव मा बुंदों आं नोंखौ नैबे मोनसे खारननि थाखाय सायख'बाय नोङो जातिफोरनि सासे मिनिस्टार जानो थाखाय नोंनो आङो दिनै बे बिबानखौ होगोन नोङो मानसिफोरखौ मेगन खानानिफ्राय मेगन नुहोनाय आरो सैताननि बन्दिनिफ्राय बिसोरखौ उदांस्रि होनाय खोमसिनिफ्राय बिसोरखौ लाबोनाय बे खामानिखौ मावनो थाखाय दिनै आं नोंखौ सायख'बाय जों बयबो गोथार जिउ मोननाय मानसिफोर नंगौना नङा पबित्र आत्माया गोथार जिउआ आंनि जिबनाव दं होननानै फोथायोना फोथाया नोंसोरो फोथायो दा गोथार जिउ मोननाय मानसिफ्रा प्रसार होनो लाजियाखैमोन गियाखैमोन जों बयबो गोथार जिउ मोननाय मानसिब्ला अब्ला जों बे मानसिया लाजिनांगौ ना जोंनाव गिनाय लाजिनाय बियो थानो नाङा बे खारननि थाखायसो दिनै गिर्जाखौ इसोरा गायसनदों चार्च होननानै बुङोब्ला देयर मास्ट बि मिशन अफ इभान्जेलिज्म मण्डली होननानै बुङोब्ला बेहा प्रसारनि मोनसे आयदाया लोगोसेनो दंफाथारो बेनिखायनो मण्डली होननानै जायफ्रा दिनै मुं मोनबाय जुदि बिसोरहा मिशन गैयाब्ला बेखौ मण्डली होननानै बाइबेला दाबो गनायथिखौनो होनो नागिरा मोनसे एग्जाम्पल आं लाबोनि दै जेब्ला गोथार जिउआ 50 दिनिया फोरबोआवहाय फैदोंमोन बेनि उनावसो मण्डली गायसनबाय होनना बुंदोंमोन दा बेनि सिगांलाय जिसु ख्रिस्टखौहाय फोथायोना फोथायामोन मानसिफ्रालाय जिसुखौ फोथायाब्ला मानोथो जिसुनि उन 5000 मानसिफ्रा थाबायफादोंमोन बबेबा 3000 बहाबा 5000 बिदि लोगो लोगो थांफादोंमोन दा बिसोर फोथायोमोन बुंनो थाङोब्ला जोंनि नुनायाव बिसोरो ख्रिस्टान खावसेमोन ना आरो ख्रिस्टखौ फोथायदों अब्लाबो बिसोरखौ गिर्जा होनना बुङाखै चार्च होनना गनायथि होआखै रिजोना जाहैबाय देयर वाज नो मिशन खारना जाहैबाय बै समाव प्रसारानो गैयामोन प्रसारखौ जिसुआल' थांलाबायनानै होबाबायदों बिसोर उन उन थांफादोंल'सो दिनै जायफोरहा जाय गिर्जाफ्रा दासिमबो प्रसारनि जेबो खाजोखारियानो गैया नोङो बै गोथार जिउ मोननायनि सिगां जास्ट फोथायना थानाय सासे ख्रिस्टान बायदिल' जानानै दं
जायफोरहा मण्डलियाव स्पन्सर खालामनाय गैया पलिसि खालामखादों जायफोरहा मण्डलियाव स्पन्सरबो गैयाब्लाबो जेबो गैयाब्लाबो जोङो गिर्जानि जानानैबो जोङो प्रसार होनांगौ होननानै साननाय गैयाब्ला साननायखौ लाबोदो मानोना जोङो फैसाजोंल' मिनिस्ट्रि मावा जों बेक्तियाबो जों मावनांगौ ना आं नैबेखौ बुंदोंमोन दे सरि बे माथाइनि 28 दा 18 पदआव बेनिखायनो सैताननि बन्दियाव दङमोनखाय मानसिफ्रा इसोरा बुंदों जाहैबाय सोरगो आरो पृथिबियाव गासै गोहो बोलो शक्तिमानिखौ आं नोंसोरनो होनाय जाबाय जिहेतु नोङो सैताननिफ्रायसो सिख'ना लायनो गोनां जागोन नालाय अफिसारफोरखौ जायफ्रा अबिसासि मानसिफोर बेनिखायनो नोंनो शक्तिया गोनांथि जानायखाय सोरगो आरो पृथिबियाव नोंसोरनो होनाय जाबाय होननानै बुंदों Why we need to preach the gospel? जोङो प्रसारखौ होनो गोनां मानोना सानफ्रोमबो दिनै मानसि थैदों पृथिबियाव 39,000 निफ्राय 44,000 सानफ्रोमबो जिसुखौ नाजावालासिनो दिनै थैनानै थांगासिनो दं जाय मानसिफ्रा दिनै बिसोरहा जाय मानसिफोरहा दिनै बासायजानायनि जेबो लामा मोनालासिनो बिसोर थैनानै थांगासिनो दङ जोंहा हिन्दु जाथि खुरमा न'नि मानसि दंना गैया आंनिथ' दङ बिमायफोर मेरला दंबावो दाबो बिसोरनि न'आव मानसि थैना थैया थैदा थैदों बेबायदि बारलांना फबहैदों बेबायदि खालामना फबहैदों बिसोरनि जिउआ बहा थांदों बिदिब्ला रावनो थांदों बेनिखायनो बिसोरखौ बासायनो थाखाय जोंहा मावनांगौ गोबां दं दाहाय मोनसे कमिउनिकेसन साबजेक्ट मोनगोन बेयाव नोंसोर हाउ टु रिच आउट आवर रिलेटिभ बेखौ मोननो हागोन नाथाय इसोरनि इच्छाया हले 1 तिमथिनि लिरनाय 2 आयदा 4 पदआव गासैबो मानसिफ्रा बासायजानायखौ मोनथारनांगोन बे खामानिखौ मोननो थाखाय दिनै आं गिर्जाखौ गायसनबाय बे इसोरनि इच्छाखौ फुलफिल नोंसोर खालामनो थाखाय नांथारगोन दै आं बेखौ बुंखाबाय जोंखौ इसोरा गावनि हाबा मावनो मिनिस्टार हिसाबै सायख'बाय होननानै पृथिबिया बेबायदि अन्धकाराव दं दै खोमसि खोमलाव जायगायाव बेनिखायनो इसोरनि सुबुं बाथ्रानि गेजेरजों माथाइनि 5 सल'फोराव बुंदों नोंसोरो खोमसि जायगायाव स्रां होहैदो होननानै जों माजों स्रां होगोन इसोरनि गाहाम बाथ्रा खोन्थानायजों मोजां आखु दिन्थिनायजों जों एभ्रि गस्पेल मेथडफोरखौ जोङो बाहायनांगोन Purpose of the church to witness the gospel Acts 1:8-9 आं दहाय बेखौनो बुंखाबाय मण्डलिया बिनि थाखायनो गायसनजादों होननानै गुबुनाव साखि होनो थाखायसो दा जों बे साखि होनाय मेथडखौ जोङो गुबुन मेथडफोर एप्लाइ खालामनो हायो सापस हमनानै लादो जोंना सुशान्त मिशनारि दङ नै बै मुसलपुरावहाय बाक्सा जिल्लानि मोनसे मुसलपुर गामिनि सासे हिन्दु गोरा मानसि ख्रिस्टान जादों बेमार हामनायनि गेजेरजों बेमार हामखांनायनि उनाव ख्रिस्टान जानानै बेखौ न'आव हाबहोआ थांहोआ गोदाव सोराव जानानै जेडि उइलियाम इंलिश स्कुलाव वार्डेन गोबाव मावखांनायनि उनावहाय बियो न'आव थांफिनो इच्छा जायो न'नि मानसिया सोआ नाथाय सानसेखालि सुशान्त जोंनि प्रमद नार्जारि बिसोरो बथलाव दै लानानै दैखौ प्रार्थना खालामनानै मिनारेल वाटार लांदों बे जायगायाव आलासि जाहैनानै बिसोरो खायदा खालामनानै आखाइ सुस्रा सुस्रि खालामनानै माबा मोनसे खालामनानै दैखौ बे न'आव खोख्लैबोबाय आफ्टर 7 days 7 दिननि उनाव बे न'खरनि गासैबो गोरा आइन खाना दोननाया ज'फ्लुजोबनानै ख्रिस्टान जाबाबो नों न'आव फैनानै थाफैदो जों नोंनि थाखाय दरजाखौ खुला खालामबाय प्रेज द लर्ड नोंसिनि न'सुङाव थानाय सासे अबिसासनि मानसिनि न'खराव नोंसोरो मैगं बायना लायनो हागोन ना हाया नोङो बेयाव सक्तिखौ लानानै थांगोन थांनाय नङा इसोरनि जिउआ नोंजों थांफागोन नाथाय जाय मानसिनि जिबनाव दिनै गाज्रि जिउआनो बेंनानै दङ खाना खालामदों
बे मानसिजोंनो नों जोराय जाफैगोन डेफिनेटलि गाज्रि जिउजों मोजां जिउजों फाइट जागोन ना बेखौनो बुंदों स्पिरिचुवेल वारफेयार एफिसियानि सयनायाव जों नायोब्ला एकदम आहाखौ नांनो ओरैबायदि साबसिन जाखानांगौनो गिबियावनो जों बासायजानांगोन बासायजानायनि हेल्मेट बाहायनांगोन नैथियाव जोङो धोरोमियानि मोनसे बिखा खांथेग्राखौ नांगोन जोंनियाव धोरोमिया जिबन थानो नांगोन नोंनियाव आरो बमा बुंदोंलाय सैथाननि बेल असैथो ख्रिस्टानाखौ सोरबा हिन्दुआ मोजां मोनो नामा हाजार हाजार 2 लाख 3 लाख फैसा होनो गोनां ख्रिस्टानफोर दङ हिन्दुनिफ्रायनो लाबाय हागोन नामा नों बेखौ खिथानो सैथोआनो नों गैया बेनिखायनो जोंहा बेखौ हाखानाय नङा ओंखायनो फुल प्रिपारेसन दिनै जोंनियाव नांगौ दै Involvement of the laymen in evangelism. All church members should take part in evangelism. Evangelism फरायनांगौ दै जोंहा जानायनि आगोला सारिफोरखौ फरायलाय आं बेखौ फरायजानो लुबैथारो बेयाव एकदम नोंथांमोन बायदि एकदम गोजानि इभान्जेलिस्ट नङैफ्रा आलक नङैफ्रा माबायदि प्रसार होगोन बेखौ खोन्थागोन लेथे फेथे जानाय बिसास गोनांफ्रा गाहाम खबरखौ खोथा बायदोंमोन ओके जाबाय लेथे फेथे जानाय बिसास गोनां साफ्रोमबो इसोरनि गाहाम बाथ्राखौ खोन्थाबायदोंमोन मानो लेथे फेथे जादों स्टेफाना अपेन प्रिचिं खालामनायनि थाखाय अन्थाइजों खुबैथाबजादों माने खोन्थादों स्टेफाना सासे जिसु ख्रिस्टनि डिसाइपल नंगौना नङामोन सेला नंगौना नङामोन नंगौ नङा नंगौ आंनि नंब्ला बे सेला नङा 12 जनाव बे गैखाया नंगौना नोंथांमोन बायदिसो बियो साधारन मानसिफोरसो बियो दा बिनि बेबायदि एकदम स्पिरिटेड मेसेज खोन्थानायनि थाखाय मानसिफ्रा अन्थाइजों लानानै अन्थाइजों बेखौ खुबैखादों अबयसे बे साधारन मानसिब्लाबो बेखौ बाइबेला इभान्जेलिस्ट होननानै उनाव टाइटेल होनो गोनां जादों बेबायदि खस्थ'नि गेजेरजों इसोरनि गाहाम रादाब खोन्थानानै अन्थाइजों खुबैथाबजाबाय नालाय सासे लिडारानो दानिया बेखौ फोथायग्रा बेजों लोगोसे जिसुनि गाहाम बाथ्रा खोन्थाफाग्रा गोबां लोगो दङ आसोनाखौ बुथारनो हानानै दानिया न' बुसिहैबाय होखारबाय पारसिकिउसन जाबाय धारना जायै जायै बयबो गाव गावनि न'खौ गारनानै खारलांदों आश्रय जायगाफ्राव खारलांदों खारलांनानै मा खालामदों लामायावबो इसोरनि गाहाम बाथ्रा खोन्थानो रावबो खुगाखौ बन्द खालामाखै स्टिफान दं उनाव साफ्रोमबो होनना बुंबाय दा हल गिर्जानि मानसिफ्रानो बेयाव गाहाम रादाब खोन्थानो थाखाय जागायजेनबाय दा नैबे रिभाइभेलखौ नोंसोर लाबोनो गोसो दंना गैया गासै गिर्जानि मानसिफ्रानो गाहाम रादाब होनो नंगौना होनांगोन खुगाजों बुंनायाल' इसोरनि माइखौ खोन्थानाय नङा दै आं दहाय बुंदों दै सानैनायनि बाथ्रा बुंदों आं नोंसोर जुदि बे न'आव थांनानैहाय बे खामानिखौ इभान्जेलिस्टआ मावनो हायाब्ला नोंसोरथ' हागोन ना नोंसोरहा गोबां जाथि खुरमा दं दाबो बिनानावफ्रा हिन्दुआव हाबा जाहैनाय बिमायफ्रा दाबो हिन्दुआवनो दङ बिसोरनि न'आव आं बे सानै इभान्जेलिस्टखौ सोंहरब्ला ख्रिस्टान सेंग्रा फैबाय गेट बन्द जागोन ना नाथाय नोंसोर थाङोब्ला मा जागोन खाथिनो हागोन नामा दरजाखौ दंब्लाबो हागोन नामा हाया दा गसपेला होनो थाखाय नोंखौनो इभान्जेलिस्ट हिसाबै बाइबेला सायख'दों नैबे खामानिखौ गिबि मण्डलिनि बिसासिफ्रा मावदोंमोन दै बिसास गोनां साफ्रोमबो इसोरनि गाहाम रादाबखौ खोन्थाहैदों खोन्थानो हायाब्लाबो गोसोजोंथ' आर'ज गाबहैनो हागोन ना मानोना जाकबनि 7:7 बुंदों जिसुनि मुङै गासै बुहुमफोर आदाय होग्राफोर मेगन खाना खालामग्रा बे गाज्रि जिउफ्रा खारजोबनांगोन बुंदोंना जों एसेबां शक्तिशालि मानसि जाबायब्ला नोंनि बिबियाय हिन्दुनि न'आव थांनानै मानसि जेसेबां आर'ज खालामनो हागोन ना बेखौ खालामनो थाखायनो जों दिनै नोंथांखौ थुलुंगा होदों
develop your relationship. जोङो माब्लाबा हिन्दु मानसिफोरजों थानाय जानाय बायदिसिना लेखा फेखा जानायखाय मुगैनाय बिसोरजों मोनसे सोमोन्दो गोखा खालामनाय गोबां खृष्टानफोर जायो दा जों बेखौ खालामनो नाङा दे बेयाव आङो लुकनि सखियनि बाथ्राखौ लाबोदों बेखौ माने लहाखौ थुनानै दानफैयो होननायनि बाथ्रा नालाय मानसिखौ माखासे थाङै मानसि नांगोन आरोखि दा बे सखियखौ ओरैबायदि गाज्रि मोनबायमोन समाजनि मानसिफ्रा बुंना नालाय बियो थाखा थगायना जाग्रा नालाय बियो जायफ्रा बिनि न'आव थाङो बेबो पापि मानसिखा सखिय बायदि खामानि मावनानै फैसा थगायनानै जाग्रा मुगैसो गारबायमोन नाथाय बासाय जानायाथ' बिनि थाखायबो नांगौ नालाय मुगैया मोजां बिनि न'आव थांदों जोंनि समाजाव बिराद मुगैजानाय अबिसासि न'खर थायो ना थाया माखासे आंनि आबौ बिरमन जोंनि सालबारि गामियाव गोदो कलेरा जादोंमोननो आंनि आबैयाबो थैनानै थांबाय आबौनि गिबिसिन हिनजावानो आंनि आबैमोननै आइनि बिमा बे थैनानै थांबाय आरो न'आव साथाम साब्रै मानसिफ्रा कलेराजों थैनानै थांबाय रावबो गाफैया रावबो नायफैया मुगैबाय बेमार जानाय न'खर नालाय बेबायदि एकदम सहायहीन मोनसे सहाय गैजायै न'खर जानायलाय आबौआ खृष्टानखौ लाबोलां खृष्टानफ्रासो बिदियाव मुगैया सहायो जेब्ला खृष्टानफोरनि सहाय मोनगोन बयनिख्रुइबो गोरासिन हिन्दु न'खर होननानै बुङोब्ला आबौनि न'खर मोनगोन बे न'खरा खृष्टान हाबदों खृष्टान सैथारि न'खराव गोरान मोनसे न'खरा हाबनाय लोगो लोगो बेयावनि आयेन कानुनफ्रा बायबाय आरो बिसोर खृष्टान जों हिन्दु गोबाव बोसोर थानाय जायो अब्ला जोङो मुगैया मुजुवा बिथांमोनखौ सेबा खालामनायनि गेजेरजों सोमोन्दो खालामनायनि गेजेरजों जोङो इसोरनि अननायखौ दिन्थिनो हायो नंगौना ना बे अननायानो गेदेर मोनसे मिनिस्ट्रि नोंसिनि न'सुनि अबिसासि न'खराव जग्रा थायोना थाया हायो दा ओरैबायदि जगैना माबा खामानिफोर जायो खुनु बिसिनि मानसि हेफाजाब होनो नागिरा बे समाव जों सुबिदा लानांगौ जायो एसे नोङो जिसुनि अननायखौ जों दिन्थिबायब्ला मदद खालामबायब्ला इजिलि बिसोर फैखासिगोन जोंनि गामिया 1992 13 अक्ट'बरजोंहाय ग्रेजा जाजेनदोंमोन होनना आं मिथियो दिनै 65 फेमिलि दं 15 अक्ट'बरसो लैसु हादान लाहैदों जोंनि गामियाव बिबिसिआ इभान्जेलिस्ट हरदोंमोन नामा होनाखै ना बेयाव जोंनि इभान्जेलिस्टफ्रा प्रसाद हैदों नामा फैयाखै दा चर्चआ दिनै मावदों ना मण्डलिया दिनै मावदों मण्डलिया मावनायनि गेजेरजों बेबायदि गेजेरजों जों बारायहोनो हाबाय बे एबिलिटिखौ साफ्रोम खृष्टानफोरनो दिनै होदों आं नोंसोरखौ मावाखै बुङाखै दे मावदों थाइखाजुराबो बोसोरसेनि सिगां मोजां मोनखांदों बे एटिटिउडआ जोंनियाव थायोब्ला जोङो चार्च ग्रथखौ इजिलि खालामनो हागोन आरजनि जे मोनसे गोहो बोलो आं बेखौ दहायनो बुंखाबाय बे 2 करिन्थियानि 4:4 लुकनि 10:7 बुंनो जाहैबाय 70 जन इभान्जेलिस्टफोरखौहाय मिशनारिफोर हरनायनि बाथ्रा बुंदों जों दहाय माथाइनि 28-19-20 18 मोनदोंमोन जाहैबाय गोहो होनायनि बाथ्रा बे गोहोखौ लानानै बे 70 जनखौ जिसु ख्रिस्ट'आ मिशनारिफोर हरदों थोनहरनानै 10:7 सिदा सिदि बुंदों नों जि न'खराव थाङो ओंखाम जाहैयो बेयाव जग्राफोर दङब्ला बे अबिसासिनि न'खरनि जग्राखौ सोखादों सिदा सिदि बुंदों बे 70 जन इभान्जेलिस्टफ्रा सोरबाया ना सारग्रा सोरबाया गुबुन गुबुन बेबस्थायाव दङ नोंथांमोन बायदि आं बायदि साधारन मानसि बे साधारन मानसिफोरखौनो जग्रा सोखाहैनो होननायखाय बिसोरहा गोसो जादों आरो बबे गोहोखौ बबे क्षमताखौ लानानै जग्रा सोखानांगौ जाखो थांबाय खोन्थानो जानाय बायदि थांनानै बिसोरो अमा मारिनो बुहुत हमजानाय मानसि लोगो मोनबाय बिसोर आरज खालामबाय हामबाय बिसोर आरज खालामनाय लोगो लोगो बेमाराबो मोजां जाबाय उनाव लुकनिनो 10:17 खोब सम्भब नङाब्लाबो 24 बेयाव 70 जन मानसिया फैनानै बुंफैदों अ गुरु जिसु नोंनि मुङाव जों जेब्ला आरज गाबदों
नोंनि मुङाव जोङो जेब्ला बेमारिफोरनि सायाव आखाइ दिखांनानै आर'ज खालामदों बेमारिफ्रा गाहाम जादों बुहुतफ्राबो गंनांदों बुहुत हमदानाय मानसिफ्रा मोजां जादों बे गोहोजों मिराकल मावदों आं एग्जाम्पल होनो थाखाय सानो आं खुनु जायगायाव बेबायदि मिराकल जाजाफेराखैमोन जिबनाव जेब्ला आङो बे सराइबारियाव थानाय मिसिं जाथिफोरखौ जोंहा बे मण्डलनिफ्रायनो सासे मिसिनारि दंहैयो आं जेब्ला बिसिनि जायगायाव थांदों बिसोरो खृष्टान जालाय हिन्दु हाबफिनलाय खृष्टान जालाय हिन्दु हाबफिनलाय बे रोदा गैरोङि जाथि बिसोरो ओंखायनो आं बिराद दुखु मोनदों गोसोआव मा खालामबावनांगौ जागोन बे जाथिखौलाय सोलिनायाथ' इजिलि खृष्टान सोनो हायो दोलाना मानसिफ्रानो बर'दिन समाव जिसु ख्रिस्ट' जायो फुजानि समाव जिसु ख्रिष्ण जाहैयो बेबायदि मानसि बिसोरो जेब्ला आङो दाबसे जायगायाव बे सराइबारि होननाय गिर्जायाव आङो बेबायदि देवबारनि समाव गिर्जा खालामदों मेसेजखौ आङो लाहोदों आं लानायनि उनाव बुंबाय आङो बिसोरखौ सोरबाफोर बेमारि दंब्ला आर'ज खालामदों आर'ज खालामनानै सासे पेरालाइज बुरि आइजोआ हामदों प्रेज द लर्ड मिराकलखौ बहा बाहायदों इसोरा होनब्ला प्रस्नारफोराव दोनहैयो जि जायगायाव इसोरखौहाय जिसु ख्रिस्ट'खौ इसोर होनना फोरमान खालामनो हाया दाबो जोंहा बे हिन्दुफोरखौहाय जेब्ला प्रसाद होयो बे जिसुआ इसोर नङा होनना खेबसे नाजावा नालाय इसोर होननानै फोरमान खालामनो थाखाय इसोरा जिसु ख्रिस्ट'आ बे मिराकलखौ बाहायदों जोङो जहननि 11 पृष्ठफोराव जों जेब्ला फरायो जिसुनि गाबनायनि बाथ्रा जों मोनो ना जिसुआ गाबबाय होननानै खारना मा मानसियानो थैदों बेयाव सासे बेखौ फोथांनो थाखाय जिसुखौ लाबोदों नाथाय फोथांनोलाय हागोन दानो गोथां जागोन बियो न'खराव जेसेबां असान्थि जागोन दानो आं सान्थि खालामनो हागोन नाथाय बे आंनि सारियाव गसंनानै थानाय मानसिफ्रा अब्लाबो आंखौ इसोर होननानै फोथायनाय नङा दुखु फैदोंना जिसुनियाव नाथाय गोबां मानसिया बे मिराकलखौ नुनानैसो जिसुखौ इसोर होननानै नाजावदों इसोर होननानै बिसोर फोथायदों बिनि सिगां जिसुआ बुंदोंमोन आफाखौ फोथाय आरो आंखौबो फोथाय नोंखौलाय मा फोथायनो इसोरखौनो जों फोथायो नोंखौ फोथाया आब्राहामनि सिगां आङो दङ होनना जिसुआ बुंदों नों मा बुंदों इसोरखौ निन्दिनाय जादों नोंनि बाथ्राया बुंदों नामा आरो बुंदों जाहैबाय जिसु ख्रिस्ट'आ आंनो नंगौ आरो लामाया आंजों नङाब्ला रावबो बिफाजों सहैनो हाया सोरगोआवनो रावबो थांनो हाया दाय जादोंना जायाखै जिसुहा दाय जादों दा इसोर होनना गनायनो हायाखै नाजावनो हायाखै जेब्ला जिसुखौ दैखौनो बाखाराव सोलायनाय नुबाय मानसि मावनो हायैखौ माथो बे मावो जेब्ला जिसुआ बुहुत रंजानाय मानसिखौ सोखाहैदों मानसि मावनो हायै डक्टरफोरजों गाहाम जायै खामानिखौ बे मावबाय गोथै मानसिखौ जेब्ला फोथांदों अब्ला बुंनो गोनां जादों स्वयं इसोरा नोंनो इसोरनि बोलोआ नोंनियाव दङ बेनिफ्रायसो नों बे खामानिखौ मावनो हादों इसोर होननानै बबेयाव प्रुफ खालामदों मिराकल दा मिराकलखौ जिसु ख्रिस्ट'आ गावखौ इसोर होननानै फोरमान खालामनो थाखायसो बियो बाहायदोंमोन दिनैबो जोङो गोरा जायगायाव थाङोब्ला बे लुकनि दक्ट्रिनानिफ्राय जों फरायबोयोब्ला मुसुरबारिनि गेजेराव थुंहरनाय बाथ्रा मोनगोन आरो बेमा सोखाहैनो थोननाय बे बाथ्रा जोङो बेयाव मोनगोन मिराकलखौ जोंनो हरखादों नोंथाङा जेबो मिराकल जिबनाव जाजायाखैब्लाबो जुदि अबिश्वासि मानसिखौ नोङो इसोरनियाव लाबोनो माबा मोनसे बाहायोब्ला इसोरा नोंखौ बाहायगोन दै आंना टाइमा बहुत खमसै दै ओंखायनो आं एकदम गोसै बारलांसै बे जाहैबाय जेरिख' वाल दै जेरिख' वालनि सिङावहाय इजराइल माहारिनि मानसिफोरनि एगेन्स्ट बिसारफोर गोबां दङमोन बे मानसिखौ बुथारनानै गारनो हायाब्ला एबा फेजेननो हायाब्ला इसोरजों सायख'जानाय जे इजराइल जाथि बिसोरहा बिपद जानोसैमोन बेनिखायनो बेखौ धंस खालामनो इसोरा जसुआनि गेजेरजों मोनसे दर्शन होदों बे दर्शनानो जाहैबाय नोंसोरो बे जेरिख' वालनि सारिगिदिं नोंसोरो रदाइनि बाक्सुखौ बाननानै थाबायगिदिंदो गोथां बोलोग्रा इसोरनि मुङै हज्रि खावदो
फेम्फा सुनानै गिदिंनो बुंनो हाया जेब्ला बिसोरो बेबायदि इसोरनि मुङै हजै खावनानै थाबायगिदिंदों सातबार थाबायखांनायनि उनाव मा जादों वाला थुख्रा थुख्रि बायफ्लेजोबदों आं बेखौ इन्टारनेटनिफ्राय डाउनलड खालामदों दै बे वाला ओरैबायदि गिदिर मोनो गराय गारियानो खेबसेनो सम खारदा जायोमोनो It's like बै जोंनि नेशनेल हाइवे बबे जेसिबिया बेखौ देखायनो गोहो दङ ना सक्तियानो गैया अब्लाबो बेनिख्रुइ बोलोग्रासिन जोंनि जि प्रेयार बियो बेयाव खामानि मावदों अब्ला नोङो माब्लाबाबो बे हिन्दु न'खरखौ आखिथा सोनो हाथारनाय नङालै बे थैगामसेयाव जाखा बियो गोरानि गेजेराव बेनो गोरासिन नोंसोर मोनदांनाय मानसि दंना गैया नङा असम्भब बुस्थुआव थैया जों बायदों दै नोङो इसोरनि प्रेजेन्सखौ लानानै बे नोंथां बुंनाय गोरा अबिसासि न'खराव थांनानै माब्लाबा आर'ज खालामबायना सोमोनांथाव नोङो इसोरनि रायजोआव लाबोनो हागोन बे सथिखौ जोङो मोनदों दै एक सामुएलनि लिरनाय 1:9 फरायब्ला हान्नानि सिक्रेट एकदम प्रेयार वाक खालामनायखौ जों नुनो मोनो हान्नाखौ बुंदों मानो खुगा नोङो सोमावबाय थादों मालायखौ बखिबाय थादों नोङो गोसोजों खुगा फिथियाखै नोंना राव ओंखाराखै फैनि दौरिया जोबोर रायदोंना नाथाय हान्नाया बुंदों आंलाय गोथां इसोरनियावसो आर'ज खालामदों आं रावखौबो बखियाखै बिनि सिरि आर'ज खालामनाया हौवासा गथ' मोनमारदोंबो silent prayer can work such a great thing in our life जोंनि प्रेयार वाक खालामनाया खुगा बेखेवालासे आर'ज खालामनाया संसाराव जेसेखिनि खामानि मावदों बियो दिनैबो जोंजों मावगोन आरो राजि दङ आंलाय नुयो गोबां मानसिफ्रा पलिटिकेल हान्जायाव हाबनानै गोरा हिन्दुफोरनि न'खराव थांनानै बेरायहैगासिनो दङ गोबां मानसिखौ आं नुदों गारि मटर सालायनानै गोरा अबिसासि ड्राइभारफोरजों लोगो जादों गोबां मानसिफोरखौ आं दिनै बिजनेस खालामनाय नुदों जाय बिजनेसमेनफ्रा लोगोफ्रा अबिसासि दिनैबो बे मानो मावनो हायाना जथेस्थ जोंहा मिनिस्ट्रि फिल्ड दङ जि जायगायाव जोंनि मिशनारिया मावनो हानाय नङा बेयाव मोनसे प्रेजेन्स बेयाव बुंनो जाहैबाय आब्राहामखौ जागायजेननायनि 12:6 सातपद बेयाव बुंनो जाहैबाय आब्राहाम नोङो जेसे गोलाव थाबायलांनो बे गासैबो इसोरनि रायजो जाजोबगोन बेनि बिगोमाया नोंनो जागोन बेनि थाखायनो नोंनि जायगाखौ नागारनानै थांदों सेक्रिफाइसनि बाथ्रा दङ अब्ला जोङो प्रेयार वाक खालामनानै थाबायलाङोब्ला जोंनो होगोन ना होआ बे रायजोफोरखौ प्रेयार वाक खालामनानै जोङो थांखिनाय न'खराव थाङोब्ला बे न'खरखौ नोंनो होगोन ना होआ इसोरा होगोन गीत मालानि लिरनाय 2 नाम्बारनि 8 पदाव फरायोब्ला मा नुनो मोनगोन नोंसोरो गोजान जायगाखौ नोंसोरो आंनियाव बिदो देश बिदेशफोरखौ नोंसोरो आंनियाव बिदो बियो नोंसिनिनो रायजो जागोन जोङो अब्ला अबिसासि न'खरनि थाखाय थांखिनानै आर'ज गाबनाय दङना गैया दङना बान्दोगुरियाव आंहा नंनैसो दङ आं बेखौ टारगेट खालामगासिनो दङ बिराद गोरा गामि बियो आं बायदि नोंसोरो बांसिन खालामनो हानाय कमिउनिकेसना नोंसोरहा साबसिन दङ अन्नानै बे मेथडखौ एप्लाइ खालामनो थाखाय आङो बयखौबो खावलायदों बे जाहैबाय थाइखाजरा गिर्जानि मानसिफोरनि मावनायनि गेजेरजों गोदानै मोननाय बिसोरमोनलाय 17 जन ना खेबसेनो बिसोर 17 जन मोनदों थाइखाजरानि सासे दिन्थिफारियाखै एकदम लासै गोरा बुंदोंमोन बिसोरो सासेबो गथ'आनो थांलामोन बिसोर खालि थैल' खिन्थु खृष्टान हाबनानै बे गथ'फोरखौ बासायजोबनो हादों गथ'फोरखौ खेबनानै फेसबुकफ्राव नायहैदों खाथिनिनो मोनहैबा आंखौ एकदम बोरैबा खालामदों जोङो प्रसार खालामोब्ला जोंनियाव मोजां माबाफोर थानांगोन दै जुदि जोंनियाव गाज्रि रेपुटेसनफोर थायोब्ला जोंखौ फैसा थगायना जाग्रा दखानाव बाखि लायै बियो फैसा होआ होनना बुङोब्ला नोंनि हिन्दु दखानदारिखौ मोननाय नङा बे बांगालिफोरजों बर'फोरजों जोङो सान्तिपुर बाजार आवजार बाजाराव फानलाय बायलाय खालामदोंना खालामाखै बर' जाथिया बेसेबां फैसा थगायग्रा बे बांगालिफ्रा हिसाब गैया नामा बेसेबां गाज्रि खोथा रायलायग्रा बे बर'फ्रा बे बांगालिफ्रा मिथिया नामा
मिथिरा प्रसारनि खेत्रआव जों रायलायलांनोसै बाङालिखौ रावबो हायाखै खिथानो बुङोना बिराद गोरा बिसोरो नोंहानो उइकनेस दंग्रोयो नों नोंनिखौ नायाखै बिसोरखौसो दाय होगासिनो दङ बेनिखायनो जोंहा गुड रिपर्ट जोंनि जिबनाव थानो नांगौ आं मोनसेल' बाथ्रा बुंनानै आं फोजोबनो थाखाय सानबाय बेफोर जोबोद गोनांमोन बे बिभिन्न जातिफोरनि गेजेरावहाय होनाय जिसुनि बे खाथियाव फैनाय रेकर्ड होनाय बेमोन बियो आं दहाय बुंदोंमोन ना मोनसे दुखु जानाय सिन्थायाव गोग्लैनाय मानसिफोरनि न'खराव नोङो थांनानै अननायनि बाथ्राखौ बुंहै मुगैजानाय समाजजों नेवसिजानाय मानसिफोरनि गेजेराव स्टुडेन्टफोर फैबाय स्टुडेन्टफोरहा अफिसासि स्टुडेन्ट लोगो थायोना थाया This is very good workplace for you. नों जि जायगायाव थादों गोबां अफिसारफोरनि गेजेरावनो थादों नोंनो साइलेन्टलि बिसोरनि थाखाय आर'ज खालामोब्ला नांगौब्ला नोङो आर'ज खालामनानै लांनाय फास्टिं खालामलायनानै लांनाय दैफोरखौनो नोङो शेयार खालामलायना लोंहैलाय इसोरा बेसे गिदिर खामानि मावो जों नायथारनि बेबायदि खालामोब्ला बेनि फिथाइखौ जों मोनगोन दै प्रेक्टिकेलि जों माखासेखौ फिथाइ मोनथारनायखौ नोंथांमोननो खोन्थादों 2000 बोसोरसिमाव जोंनि बिबिसिआ 100 जन मिशनारि जानांगौ होनना मोनसे जोंनियाव रिभाइभेल फैदोंमोन दा बे समाव दिनैनि गिर्जानि बिसासि मानसिफोरखौ जोंखौ जेरै थुलुंगा होदों प्रसार होनो बै समावबो होदोंमोन होनाय समाव मा जादों मानसिफ्रा बयबो गोदौग्लोबदों मिशनारि जानो इच्छा जादों बयबो गिर्जानि बिसासिफ्राबो प्रसार होनो नाजादों नाथाय गोबां एक्सिडेन्टबो जादों ना आंनो सासे सल' बायदि खिथादों नंगौना नङा आं मिथिया बिदिनो बिजनेस मावग्रा मास्टार मावग्रा गासैबो प्रसार होनांगौ होनना थुलुंगा होबाय नाथाय मोजां प्रपार टेकनिकखौ गैयाना सासे नापिदाबो अके आंल' प्रसार होनांगौ बेबो बुजिनानै लाबाय होनोसै दानिया गासैबो क्रिम सिम फुनजोब्बाय दारि हनोसै गोबौफोरखौ मोनसे बेल सामब्रानि थायोमोना बेयाव गुनबाय प्रसारखौ जागायनोसै दानिया आसा नोंथाङा हाबायावनो थैनानै थांनो थाखाय गोसो जाखो ना परिस्रानखौ नाजावनानै थैनानै थांनो गोसो जाखो नोङो बासायजानायखौ नाजावनांगौ मानांगौ एफा गोबौ खुरानो दङ आखाइयाव मा जागोन खेबसे होब्लाबो गैला बेनिखायनो जों कन्टेक्सखौ बुजिग्रोनो नांगोन दै बेफोरबायदि मिस्टेक जोङो जुदि मावोब्ला जोंनि प्रसारा खेबसेनो बन्द' जागोन बेयाव टेकनिक गैयाना ओंखायनो बेयो भुल खालामबाय आसा नोंसोरो गोबां जों उन्दै समावहाय सल' खोनासंनो मोजां मोनोमोन सल'नि गेजेरजों नोङो जिसुनि सल' खोन्थानो हायो ना हाया बेखौ नाम साम बुङालासेनो मोनसे कड लेंगुवेज बानायनानै खोन्थालांनो हायो ना सल' खोनासंग्राफोर दिनै गोबां दङ पृथिबियाव मानो जोङो सल' बायदि खोन्थानो हाया सल'नि बाथ्रा एसे गाहायाव दङ दा मोनहैगोन आरो जोङो बेबायदि बुङो ओरैबायदि कुइसन खालामलायोमोन जों उसुमायजों जानानै सिफुंजों खिगार मा बुस्थु दे एकदम जाला जानानै खिनो रोङा मा बुस्थु दे मोनसे कुइसन खालामलाया ना जों बर'नि पुलिस होननाय बोरैबा बुङो आरोखि थैनानै सानखेबनाय मानसिया सोर बुंनो हायो ना हाया दे कुइसन खालामनो हायो ना हाया मेनि एप्रोच मेथड जों गस्पेलखौ जागायजेननायनि थाखाय जोंहा गोबां मेथड दङ ना सल' खोनासंग्राफोरनो खोनासंनो लुबैनाय मानसिजोंनो जों सल' बायदि खोन्थानि कुइसन सोंलायग्रा मानसिफोरनो जों कुइसनखौनो सोंनि बेनि गेजेरजों एसेब्लाबो लामाया गेवथारगोन ओके आं सिगाङावहाय मोनसे बाइबल पार्ट बारबोबाय इम्मायुसाव थांनाय आंनि बे स्लाइडआव गोजौआव थाबोबाय दे आं गोसो बारबोनायखाय मोनबोआसै इम्मायुस होननाय मोनसे लामायाव
सानै मानसिया थाबायलांदोंमोन होनना बाइबेलाव लिरदों। बिसोरो जिसुनि सेलाबो नङा, नोंथांमोन बायदि गिर्जानि मेम्बार्समोन। सासेया जिसुखौ फोथायबाय, सासेया फोथायाखै। बिसोरो हमनानै लादो सारियालि हाथायाव मैगं बायनो थांबाय थादों। लामा लामा सानैजों रायलायलांबाय थादों। मा बाथ्रा रायलायलांदों? जिसु होननाय सासे मानसि दङमोन। बे जिसुआ मानसिफोरजों ओरैबायदि बुथारजादों, नासयजादों, हाखरावबो फबजादों, क्रुसावबो दोबथाबजादों। नाथाय बियो आसरित रोखोम सानथामनि उनाव गोथै हाखरनिफ्राय सिखांनानै थांखांफिनदों। बियो गावखौ इसोरबो बुंनानै लादों। सल' बायदि रायलायलांदों ना रायलायलाङाखैना? कनभारसेसन सानैजों रायलायलांबाय थादों। बे रायलायलांनायाव इसोरनि जिउआ मा खालामदों? बे सानै मानसिनि गेजेराव थानानै जिसु ख्रिस्ट'आ, इसोरनि जिउआ जाय मानसिया जिसुनि बाथ्रा खोन्थाजाबाय थादों बेनि गोसोआव कनभिन्स खालामबाय थादों। साथाम नुहां नुवाहां जादों होनना बुंदों दा सानैयाथ' थाबायदों, खिन्थु सासे बहानिफ्रायबा थाबायदेरबाय थानाय नुनो मोनदों ना। इसोरनि गाहाम बाथ्रा खोन्थाब्ला दिनैबो दाबो इसोरनि जिउआ कनभिन्स खालामनो थाखाय, गोहोम खोख्लैनो थाखाय नोंनि गसपेल शेयार खालामनायाव बियो नोंजों लोगोसे दं। नाथाय जोङो सैथो थाखानांगोन दे। असैथ्य मानसिजों इसोरा खामानि मावनो इच्ছা जाया। बेनिखायनो आंहा गोबां बुस्थु दङमोन, आं बारला बारलि फैबाय थांनांसिगौखाय आङो बेयावनो दोनथ'नाय जाबाय। आंनि टपिकखौ बेयाव दोनथ'नानै आं नोंथांनिफ्राय दसे सम जिरायनो लाथोंसै, दा एकथायाव आं फैफिनगोन। थेंक इउ।